हेलौ लोगोफोर गासैखौ आंनि भिडिअसिम बरायहरनाय जाबाय। दा दिनैनि भिडिअआ माबायसा जायो आरो मा खालामनाय जायो गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो। नोंखौनो खेबदोरो। नोंथांमोना नायलांबाय थादो। आंना हिन्जावा देलायगासिनो बिमानि न'आव थांनो। आंना बिखुनजोआ लोमजादोनो एसे खबर लानानै फैनि। जों दा थांनो ओंखारबाय आरो हेलमेटखौ लाफा हेलमेटखौ। बेदरा लादो सिथासे ओइजों संना जाहैनोसै जोङो। मादो जादो नों? अमासो खावसे लांसै खावसे माबानानै। बेदर लाबोदोंमोन आरो लोगोफोर जानो होननानै, खिन्थु आंना बिखुनजोआ लोमजाब्रबदोनो खबर लानो थांसै। बेदरखौ इसे लांफानोसै ओइजों जायैनो, आदाखौ गालांनोसै बिसोरनो। बिसोर आदाखौ एवना जाथोंसै। बार' बेखौ नों लाफाय, नों खुलिफाय आं दांला। अमा बेदर लाबोदोंमोन लोगोफोर, अमा बेदर। नों खुलिफाय आं दांला। जों संना जाहैनोसै। ओंखाम जायाखैमोन फुङाव। अमा बेदर थांसै जाना फैनोसै। मा दङ मा गैया मागोफोरनि टाटा बाय बाय आलासि जानो थांसै ना? हेल' थादे। बेदर सुबाय। बेदर सुनानै जालांगोन आरो इनै मावजिया। ओमफ्राय मालांथो गालांफिनखो लांखायालासिनो? आं लानांगौ। नोंनि आखायालाय माथो जानाय? बेखौ लांफाखानो हायामोन नोङो? मा नोङा इलाय? नै लोगोफोर बिखुनजोनि न'आव। माबे बबे लाइटआ? अ मोनसेयाबा बिखुनजोनि न'आव बेदर संना जानोसै, ओंखाम संना जानोसै। गोसा गोसाबो नाया गोदान ब्लग बानायनाय नालाय लाजिनाय मोनो। गोदान ब्लग बानायनाय नालाय लाजियो होनदो। बिखुनजोनि न'आव आरो गोसा गोसाबो होननो हाला नालाय। संदो लाजिनांगोनथ' आरो। आधा किल'नि एसे बारा सानैजों जागोन इखो। आरो नोंनो बारा जाखायोबा जायै जायै गोदोर गोदोर खिफिना होयो। लोगोफोर आंनि हिन्जावआ बिराद गिदिर गिदिर खिफियो। खिफिखायो बंला बंलि खिफिना होयो। खामफ्लायफोरानो दोरोदलाबायो खिफिना होनाया। नोंगो जानायावबो दोखो दोखो जानाय, बेदर गैयाबा जाया। नायलाय मोखांखो इनो फुगाजोब्बाय बेदर जायै जायै। दे संदो। बेदर गोरान नायो बेखौबो होफाना हो। बेदर गोथांदो बिखुनजोआ लोमजाना उन्दुना दं जालांखाजोबसै। ओइ फैदे फैनाय ओंखाम जायैयाव नोंसा एख' गैखाया। माथो माबासो जोंहा जाखावखाजोबो। जाना जि खिफिना होदो हराव गेसाव गेसाव अकमान जोख्लायबायमोन आंखो हराव। गेसाव खिफिना होदो सानायखाय
जोख्ला जाबायमोन आं जोख्लांनिफ्राय बिदि खिथियो आरो मानसिया गिदिर गिदिर ओरैनो खिथिनो खिथिनि नै आंनि बिबोनांखौ नायलायनो खायदो दे बिबोनां बेनो समायना बिबोनां दोङा जाखांखाबाय बाल बिखुनजोबो गैया नालाय लोमजाना उन्दुना दङ गोसाबो बुंनो हाया गोदान ब्लग बानायनानै लाजिनाय मोनो माने आधा किल'सो अमा बेदर लाबोदोंमोन आरो बेनिफ्राय बिखुनजोनि अमा बेदर गोरान फोरानखानाय दंमोन होफाना जाखाजोब्बाय हिन्जाव खानायदो 3 फवासो बिनो दोखो दोखो जालायबाय जानुआ खिफिनांगोन दा हराव बम बम आं खिफिबाबो आंनिया मोनामा एसां नोंनाबा खैथां मोनामखायो जानानै बिखुनजोनो ओंखामखौ माबा दालिखौ संदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोबा समझ रहे हो आप समझ रहे हो